खुलुमबाय दिनैनि एनबिएन नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझार बिगियान फरायसालिमायाव रायजोआरि खोलोबनि कुइज कम्पिटिशन खुंदों कक्राझार जिल्ला राइफल शुटिं गौथुमनि गोदान मावफुं आफाद दाफुंबाय राजमेला फोथाराव गा-ब्रैथि इन्टारनेशनेल ट्रेड फेयारआ जुरिजेनबाय आरो रौथायाव गिख्रंथाय गारियाव अर खामदों दानिया फैदो गुबै रादाबाव भारत विकास परिषद आसाम दालायनि बानजायनायाव गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो रायजोआरि खोलोबनि भारत जानो कुइज कम्पिटिशन 2018 खौ भारत विकास परिषद कक्राझार दालायनि बानजायनायाव सहराव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म अडिटोरियाम नब्लाङाव रबिबाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय जागायनाय रायजोआरि खोलोबनि कुइज कम्पिटिशन हाबाफारिखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनानै होयो बिटिएडिनि आइजिपि अनुराग आगरवाला भारत विकास परिषद आसाम दालायनि बानजायनायाव आथिखालनि जाखांफु उन्दै लाइमोन फरायसाफोरनो भारत हादरनि गियान सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै गुबुन गियान बांहोनायनि थांखिजों रायजोआरि खोलोबनि गथ'साफोरनि कुइज कम्पिटिशन हाबाफारियाव बराय बिबुंथि होयो भारत विकास परिषद कक्राझार दालायनि आफादगिरि अजित कुमार ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिएडिनि आइजिपि अनुराग आगरवाल अनिल शर्मा स्टेट प्रेसिडेंट भारत विकास परिषद शान्तलाल मित्तल सेक्रेटारि आसाम रायजोआरि भारत विकास परिषद आरो बेसेनगोसा बिबुंथि होयो Kokrajhar Science College Auditorium Hall. I would like to welcome our guests. Already we are here and all the students, guardians, teachers participating here. First of all, I would like to say a few words about Kokrajhar. This type of quiz competition is the first event in Kokrajhar. ইয়াৰ পিছত প্ৰতি বছৰ এইটো প্ৰগ্ৰাম হৈ আছে আৰু অসমৰ দল যোৱা 17 বছৰত প্ৰায় 9বাৰ ন্যাশনাল অ্যাওয়ার্ড পাইছে सोशल बॉन्डिंग আছে আমার যে যিকোনো এনিওয়ান anyone each one of us আমার প্রত্যেকের আমার পরিবার কারণে দায়িত্ব আছে আমার সমাজ কারণে দায়িত্ব আছে আমার দেশ কারণে দায়িত্ব আছে কিন্তু আমেরিকান সোসাইটি থেকে একদম ইন্ডিভিজুয়ালিস্টিক সোসাইটি মখনায় जायदि कक्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म अडिटोरियाम नब्लाङाव खुंफुंनाय भारत जानो कुइज कम्पिटिशन बादायलायनाय हाबाफारियाव आसामनि गं 20 जिल्लानि सिङाव थानाय भारत विकास परिषद दालाय आफादफोरजों सायख'जानाय गं 24 फरायसालिनि जुनियर आरो सिनियर हानजाया बाहागो लायो চীনা যুদ্ধৰ পিছৰ পৰা আমাৰ ভাৰতীয়সকলৰ মনত স্বদেশ প্ৰেমৰ ধাৰণা জাগৃত কৰিবৰ বাবেই আমাৰ ভাৰত বিকাশ পৰিষদে এইটো চিন্তা কৰিছিল আৰু স্কুলৰ মাধ্যমেৰে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাধ্যমেৰে ভাৰতৰ বিষয়ে জ্ঞানখিনি তেওঁলোকৰ পৰিয়াললৈ পঠিয়াই দিয়াৰ এটা ব্যৱস্থা কৰিছিল আৰু সেই উদ্দেশ্যে এই ভাৰত জানো কুইজ কম্পিটিশ্যনৰ আয়োজন কৰা হয় আমাৰ শাখা স্তৰ তাৰপিছত ৰাজ্যিক স্তৰ তাৰপিছত আঞ্চলিক স্তৰ ৰিজনেল লেভেল আৰু নেশ্যনেল স্তৰ এই চাৰিটা স্তৰত আমাৰ এই প্ৰতিযোগিতা হয় এইবাৰ আমাৰ ব্ৰাঞ্চ লেভেল হৈ গ'ল এইটো আমাৰ ষ্টেট লেভেল কোকৰাঝাৰ ইয়াৰ পিছত ৰিজনেল লেভেল কম্পিটিশ্যন হ'ব মণিপুৰত তাৰপিছত আকৌ নেশ্যনেল লেভেল কম্পিটিশ্যন হ'ব बिटिएडिनि सदर सहर कक्राझार नोगोरनि कटपारायाव थानाय कक्राझार जिल्ला राइफल शुटिं एसोसिएशननि शुटिं रेन्जआव रबिबाराव खुंफुनाय मोनसे टेलेबलेब जथुमनि गेजेरजों कक्राझार जिल्ला कमिटि राइफल शुटिं गौथुमनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदानै कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि लेङाइ आफादगिरि सैतेन्द्र बसुमतारीखौ आफादगिरि आरो देरहासार हाज'वारीखौ लेङाइ आफादगिरि लोगोसे नन्दलाल मगरखौ गाहाय नेहाथारि लानानै कक्राझार जिल्ला राइफल शुटिं गौथुमनि गोदान मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो
बे हाबाफारियाव गाहाय बाहागो लायै गोदानै दाफुंजानाय कक्राझार जिल्ला राइफल शुटिं गौथुमनि मावफुं सोद्रोमा गेवलांसार नार्जारिजों लोगोसे कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय राइफल शुटिं गेलेगिरिफोरा बाहागो लायो। गोदानै बिबान रुजुनाय कक्राझार जिल्ला कमिटि राइफल शुटिं गौथुमनि आफादगिरि थामहिनबा कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि लेङाइ आफादगिरि सैतेन्द्र बसुमतारिया बुङोदि आथिखालाव उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गेलेनायनि गियाननि बिगोमा गोग्गो देहा दाफुंनाय आरो सोलोंथाइ बिथिङाव जौगाखांहोनाय हाबाफारियाव मावलांगोन होननानैबो बसुमतारिया बुंबावो। BTDनि सदर सर कक्राझार नोगोराव थानाय राजमेला फोथाराव रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंगा ब्रैथि हादोरारि फालांगि मेलाया जुरिजेनबाय। इंटरनेशनल ट्रेड फेयर नर्थ इस्ट आसिबार आरो फारिदिनि बानजायनायाव सोलिफु दाननि 26 अक्ट'निफ्राय नभेम्बर दाननि 11 खालारसिम खुंफुंनाय गा ब्रैथि इंटरनेशनल ट्रेड फेयराव बांलादेश, थाईलैंड, म्यानमार, जम्मू काश्मीर, हारियाना, पान्जाबजों लोगोसे ओनसोलनि आरो सा सानजा रायजोनि थागिबि आरो बड'लेण्डनि माखासे फालांगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नाय जायोदि रबिबाराव राजमेला फोथाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै गा ब्रैथि इंटरनेशनल ट्रेड फेयरनि सामलायगिरि आफादनि गाहाय नेहाथारि प्रतन कुमार बराया बुङोदि नभेम्बर दाननि 11 अक्ट'सिम खुंफुंजानो गोनां हादोरारि बेफार फालांगि मेलायाव BTDजों लोगोसे कक्राझार ओनसोलनि थागिबि नोगोरारिफोरा सानफ्रोमबो जिउ खुंनायाव नांगौ मुवा बेसादफोरखौ खम बेसेनावनो गानग्रा जोमग्रा सि जोम बायदिफोरखौ बायनानै लांनो हागोन होननानैबो बुङो। এইবাৰ 14বাৰ আমি 40 ইণ্টাৰনেশ্যনেল ট্ৰেড ফেয়াৰ আমি দুটা অসমৰ অগ্ৰণী স্বেচ্ছাসেৱী অনুষ্ঠান আশীৰ্বাদ আৰু পৰিধিৰ তৰফৰ পৰা ইয়াত অনুষ্ঠিত কৰিছোঁ। ইয়াত ভাৰতবৰ্ষ তথা বাংলাদেশ, থাইলেণ্ড আৰু পাকিস্তানৰ পৰা অলৰেডি আমাৰ তিনিটা বিপণী ইয়াত যোগদান কৰিছে। আমি আমাৰ সম্পূৰ্ণ ইয়াত 90খন বিপণী আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ। ইয়াত চাহানপুৰৰ ফাৰ্নিচাৰ, আপোনাৰ পানীপথৰ হেণ্ডলুম, আয়ুৰ্বেদিক প্লাছ জুৱেলাৰী, হেল্থ আদি বিভিন্ন প্লাছ কাশ্মীৰৰ বিশেষকৈ কাশ্মীৰৰ পৰা 7খনৰ ওপৰত বিপণী ইয়াত আছে। তেওঁলোকৰ লেডাৰ আৰু কাশ্মীৰ হেণ্ডলুম, লেডাৰৰ জেকেট আদিৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। ইয়াৰ উপৰিও আমি শিশুসকলৰ বাবে আমি ইয়াতে বিভিন্ন ছুইমিং পুল আৰু জাম্পিং আদিৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। প্লাছ ইয়াত আমি থলুৱা যিটো খাদ্য বিশেষকৈ আমাৰ মাজুলীৰ বিখ্যাত মিচিং যিটো এথেনিক ফুড তাৰো ব্যৱস্থা কৰিছোঁ। প্লাছ আপোনাৰ হায়দৰাবাদী বিৰিয়ানী আদি আৰু জুচ, পপকৰ্ণ এইবিলাকৰ ব্যৱস্থা আছে। আশা কৰোঁ আমি আপোনালোকৰ এই কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ যিখিনি আমাৰ সাংবাদিক বন্ধু সেইসকলৰ পৰা আমি বিশেষ সহায় পাম বুলি আশা কৰিছোঁ। নমস্কাৰ। अदालगुरि जिल्लानि रौता पुलिसनि बेन्दोंआव थानाय बादागावआव मोब्लिब बिफाननि गोहैलोआवनो शनिबाराव गिख्रंथाय गंसे गारियाव अर खामनानै गारिया सेंहांगार जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला AS01DC 1510 गंसे टाटा एसि गारिया जिगाब लानानै बादागाव गामिनिफ्राय रौता स्टेशन फारसे दावबायलांबाय थानाय समावनो लामायाव गोग्लैना थानाय मोब्लिबनि बेन्दोंआ हरखाबै जिगाब थिखोनाय टाटा एसि गारियाव अर खामनानै गारिखौ जायगायावनो सेवहांगार खालामो। जाउनाव अर खामनायनिफ्राय गारिनि बिगोमा थामहिनबा गारि सालायगिरि अनुप दासआ खुनुरुखुमै जिउ रैखाथि मोननो हायो। बे गारि ब्लास्ट हो गई। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। कक्राझार बिगियान फरायसालिमायाव रायजोआरि खोलोबनि कुइज कम्पिटिशन खुंदों। कक्राझार जिल्ला राइफल शुटिं गौथुमनि गोदान मावफुं आफाद दाफुंबाय। राजमेला फोथाराव गा ब्रैथि इंटरनेशनल ट्रेड फेयारआ जुरिजेनबाय आरो रौतायाव गिख्रंथाय गारियाव अर खामदों। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।